저도 누구지가 다고 다시는 아니 폰파이 시에 폰파이로 시내 바탕을 복사이도 아르젠 미팅 콜카이는 안 떠가 복사는 안 떠가 하이 মহারাজা 폰파이로 বড় হাই বক্তিরিবা একে 5 তারিখও তারপর চিন্তানি খবর সবাই 5 তারিখও রংপুর বাই বক্সনগরনি বাই ইলেকশন ডিক্লেয়ার থেকে ইন্ডিয়ান ইলেকশন কমিশন এই আপনি সেখানটাও ত্রিপুরা মথা বাই ফাইনাল চুক্তি লাইনানি কাইসা ধৈর্য বাংলায় থাকা বিজেপি রক বরক जों गोरै जों जुदि बरकनो सापर्ट खायाबे बक्स नगरबो पाया भन करबो पाया अब हाई कन्डिशन बरक ताबो जे अवस्था बुझि माने बुबाग्रा न लगे नावेसि दम पर इलेक्शन थांनाय अब हाई सिचुएशन बर्तमान समाव बुबाग्रा सावो एग्रीमेंट माने करे इमप्लीमेंट माने हाई एपन नरबाइसिन एलायंस इंडिया हाई नि नर साइमान खना थांनाय दिल्लीआव बायने कक चाबलायखा गुवाहाटीआव कक चाबलायखा आरो आईपीएफटी रो थांनि मालायखा शुक्ला चरण मोदिया महाराजा सावो विधानसभायाव पाठान सने बसकांगे सावो जोंबा सीपीएम नो सरकारनि नरना बागिसे आईपीएफटी रो टिप्राले सानो ताबो जों सान्दियानि सानाय महाराजा बाय पैसा सादा गोबै दे न बखाबाय सानो न सेपारेट स्टेट से सानसानिया टिप्राले से सानसानिया बे सानो ने मासाका इकेबा फाइदि दिगो फे एके मिसर फै मागते इकेबा एके मिसरे थांनि मालाय चिनि जो तो हदा ओकरा थांनि एकी दाबि सामलायखा चिनि टिप्रा मथाव सानखा पाताल थांनि मालायखा पाताल तालबाय थांनि मालायखा रो साइदमा पाताल थांमा बाहायनो चिनि बुबारने जेरै जारि बुबारने बिनो थां बखाबाय सारि चिनि टिप्रा सारनि बागै चिनि टिप्रा सारनो फियौनानि नो बखाबाय मोदो मुचु गया बो बाहायनो बुबारग्रा एके मिसाना सामाबाय बो बाहायनो थांनि मालायखा बुबाग्रानि आसुखे जतनि बागै बखाव टिप्रा सारनो फियौनानि बागै जे बनि समाय दाजा जतन केबल खाजानि केबल फिकोनि खायाखै चिनि एमएलए एमडीसी जतन कक सारिका चिनि चेयरमैन न कक सारिका चिनि प्रेसिडेंट न कक सारिका इवेन पाता बने बथाई कक सारिका हेके ताबो हेके कक हेके अराय जों नांलाय नै जों जे गोबां मा जागोन ताबो जों इयावना देमुसु ना पातानि बाखै जों महाराजा रियागा होलायसिनाय अप्रश्न से ताबो खायो जरा तै बिसि नांलिया जोंनि इयावनानि बाचिनि कन्स्टिट्यूशन सल्यूशन नानि कन्स्टिट्यूशन सल्यूशन नानि तै जरा बिसि नांलिया महाराजा बनि बागै 2-3-4 मास खालो बेनि दासिनो पाठान जता सामानि ओ नहाय जे साख्रिफोर ताबो जोंनो बीजेपी नि नेशनल नि स्टेटास बरकनि सर्वभारतीय परिस्थिति बरकनि अवस्था बेलाय हामिया इवेन सिनियर त्रिपुरा बाहिनो अवस्था बेलाय हामिया हले बरक जोंनो रिंहरिसि महाराजा रिंहरे टिप्रा मथाना रिंहरिसि नरता ताना बरक मासु खाने तमुनो रागे तंलायखे जों थामसाखे तंलायखे बसे जोंखे थामसासे तंलायनिया जोंखे वाकमाया ओ बुले वाकमा बाय तो माने तो वाकमा सासा सिमाया से हिमानि हाइब्रे को बोइजो तो न माइ तो आज बुमुसे फाया आबो न माने वाकसारो माने बर मुखुया
Hai BJP ro kuri kok lainnya nono hai cakap ini nai nono bang ini nai nini lama kayaknya hisab kayaknya ini hadar bukti kan hisab bukan hai sekolah mereka kalau ini जोङो से सबायनि तेजे चेष्टा खायतो चिनि बिसिनो जोङो सबायनि चेष्टा खायतो बासिनो चिनि पाथान बसाननि खुब चेष्टा खायतो चाकना रनो और रिजनल काउंसिल सांगो ब्रु रनो जों कक बरक साया जों ब्रु कक सिसाव हाइ प्रमोट एमएलए प्रमोट या कक सामा अबो किछु थांनाय 5 বছর তার থেকে थांनाय 5 বছর চাকমার রিজিনাল কাউন্সিল সাংমা খামলে রিয়ামর বাহিনো গ্রুপ কাউনো और स्टेट लैंग्वेज ने साइमा खाम बरो साले ताबो खगे चिनि बिसिमो ओरपा तेने निलले जोनो हाइ खायतो एके ताबो बर नर मुगुइ दंना मीडिया रो बिसिबि वो जन खायका बहुसु परिवार थांनाय हाबे दालालि सिखायनो हाइ दाला जाबो हाइ चिनि लगे तंगै ओ चिया रोमा आजोया नेको हाइ के रोमा कानिया रो के बात जरि जाकाय नेके साइ रगम तंगै दा तो वाइसा बाय आसोगिनि साबाया बेस रो कानदैया नेके आरो थांनाय मासा किसासि मोदमा माहाय रंनाय दं साक नागाजों कमांगा बाहाय मोदमा किसा थांनाय देदि चिनि दं दिसिनोसि कक्सा बायदि थांनो रांनाय के चफाय बहाय रगतो नेके बाहाय थांनो र बर बोचिनि थांजाव बबा गन थांजाव हाय मा फायनाय नर खाता बायदि जे थांनो र बर हाय सिमा फायनाय माइ रंगो माइस्लाम गरि मा माइ रंगो माइस्लाम तो जो तो सुबै मेले जो तो मिसिन फासे माइस्लाम कल सासा गरि के माइ सुबै मेले मिसिन जासे कल सा कोनि मा का द फाव बाहाय इके तागुते बखसो जों दाबो नर नायनि बाहाय कि जों तै बोसोरका चिनो Constitution Solution Chino Greta Tiprale जों सामनि बुवानाय एक्टिविस्टआ फायनाय इंटरलॉकिटर फायनाय नि दिल्लीओ कक सालाय बीजेपी नि बुफा आरएसएस नि बुफा मोहन भगवत बके आरएसएस नि बुफा बीजेपी नि बुफा बीजेपी नो उपदेष्टा बाय कक सावै राजमाता बाय कक सावै त्रिपुरानि समस्या राज्यनि समस्या अरबांजिल फादर हाने हाबायनि समस्या जों किसाय थांमनि समस्या बुइबे चोर कक थांमनि बुथारमनि समस्या बरमन एकदम सुग्रुनि सावै राजबारिनो साइखारमन करे बीजेपी आरएसएस नि अप्रासा सालांगो नरकनि सानो ताया खाति नरकनि आन्दोलन ताया खाति नरकनि लगे जों दंगो नरकनि कालचार महाराजा रो 184 जन राजा रो एमनि बनि तंगुं चांगुं बनि नीति आचार बरन रक्षा खायथानियो नरकनि हान रक्षा खायथानियो जों नरकनि जुबानानि को साजा बनि बागि तिनि एके मिश्रा एपन मांगु बार मिक्षा नरेंद्र मोदी जोनो मारेगु हायर मानि सार समाबाया बसियारो नरेंद्र मोदी निनि अमित शाह सं इंटरलॉकिटर थांनि त्रिपुराव थांनि आरो त्रिपुरा सारबाय कक सादि लीडर बाय कक सादि स्टॉक निनि होल्डर बाय कक सादि रहमासे एक मिश्रा फाइसिनाय स्टेट नि चीफ सेक्रेटारि सि डेट रक द फिफेना बर तंनाय बर चारिनाय बर साबो सिकिउरिटी दिनाय बर पुलिस बर तंनिनाय बसि अरनि 106 अरनि मन्त्री रक अरनि बीजेपी नि नेता रकते ताफिनि और फाइके 1980 सन्याहाय दांगा नांलायनाय और हाया तिब्रासा वांसा तांलायनाय सिकिउरिटी
हाइगे